गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो आंनि फेसबुक पेज नायगिरि रायजो राजा आइ आफाफोर आरो आंनि गासैबो फेसबुक पेज नायगिरि आंगो लोगोफोर। दायो जोंनि बोथोरा एसे गरम जानानै दं, बयबो खोनाबाय मिथिबाय जानांगौ रायजो राजा आइ आफाफ्रा आरो बयबो मिथिजोब्बाय जानांगौ। दायो माने जोंनि बे फटबरजरा हालामावहाय जोंहा ओरैबायदि थासारि सोलिगासिनो दङ जोंनि फटबरजरा बासबारि ओनसोलावहाय आरोना रायजो राजाफोर। दायो बिराद माने गुलाय गुजाय जानानै दङ। दा जोङो बिराद प्रब्लेमाव जानानै दं आरोना बयबो गामिनि रायजो राजा आइ आफाफ्रा बिराद माने जाया लोङा बिराद भुगिनानै दङ बयबो।